ना भारत सरकारजों गोदान जि नरेन्द्र मोदीनि नैथि जि सरकार बे सरकारजों दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बुंबाय थादों आरो बिथांमोननि जि सरकारनि मानसि बिथांमोननि जोङो सिङाव रायलायबाय थादों जोङो दिनैसिमबो ट्राइपार्टाइटआव जोङो जिरायाखै आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जम्मु काश्मीरा मोननै इउनियन टेरिटरि जानायनि उनाव जोङो धरना होदों आरो बेखौ लानानै भारत सरकारा जोंनिसिम खौरां दैथायहरदों आसाम सरकारनिफ्रायबो खौरां लादों बिनि उनाव थांनाय 10 सेप्तेम्बराव चिरांनि कासिकत्रायाव मास गेदारिं जादोंमोन मास डेमनस्ट्रेशन आरो बिनि उनाव सरकारा बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय मा राहा लानो हायो बेखौ लानानै बिथांमोननिफ्राय खौरां फैनायखौ जों मिथियो दा बेनिखायनो बर' रायजो राजाखौ जों आपिल खालामदों दुलाराय जोंनि बर' हारिखौ जों आपिल खालामदों जे फैबाय थानाय 23rd जि मास डेमनस्ट्रेशन एन्ड मास रेलि उदालगुरियाव जागोन बे हाबाफारिया उदालगुरि जिल्ला बाक्सा जिल्ला सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ मोनब्रै जिल्लाजों जागोन आरो बेयाव खमैबाबो 50,000 सुबुङा बे मास रेलि एन्ड डेमनस्ट्रेशनाव बाहागो लागोन दा बेखायनो भारत सरकारखौ जों मेसेज होनो नागिरदों जे बर'फोरनि जि गोलाव समनि जि सोमावसारनाय गणतान्त्रिक जि गण आन्दलन बे सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा जे मोजां मोनसे समाधान लुबैयो आलादा रायजोखौ जे लुबैयो आरो बिनि थाखाय भारत सरकारनि राज्य सभा आरो लक सभायाव दिनैनि सरकारा मेजरिटी माने मेम्बार अफ पार्लियामेन्ट दङ एमपिफोर दङ सरकारा गोसो खालामबानो सानसेयावनो बिल लाबोनानै बा घोषणा होनानै बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनो हायो दा बेखायनो बर' हारिनि थांनाय थैनाय बर' हारिनि एसपिरेसनखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो कमप्रमाइज खालाया जोङो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो जेब्लायबो सोमावसारगोन आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों जों भारत सरकारखौ प्रेसार होगोन जे जम्मु काश्मीरखौ दानो हायोब्ला तेलेंगानाखौ दानो हायोब्ला बड'लेण्ड जेंना सुस्रांनाया बिथांमोननि थाखाय जे गोब्राब नङा बेनि मोनसे एग्जाम्पल दुलाराय बर' फरायसा आफादाथ' पलिटिकेल पार्टि नङा दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायनि थाखायनो UPPL हान्जाखौ दानानै होदों राजनैतिक भाबै खामानि मावनो थाखाय नाथाय BTCनि मोनब्रै जिल्लानि आथिखालनि थासारि BTCआव बर' अना बर' जानाय बड'लेण्ड सोरजिनांगौनि थाखाय बयनिबो मोनसे समान मोनसे माने बेयाव नारसिननाय बयबो जाहाथे बड'लेण्ड दानो थाखाय बेयाव प्रेसार होयो दा बेखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सानदों जे बर' हारिनि जि मोननांगौ जि दाबि बर' हारिया जे आलादा रायजो मोननांगौ बे आलादा रायजोखौ मोननो थाखाय जाहाथे बयबो सेक्सननि मानसिया बेयाव समाननि खोथा बुंनो हायो आरो दिनैनि तारिखाव जों बेखौनो सानदों जे बर'नि आखाइजों जोनोम मोननाय BTCआ बर'नि आखायावनो थानानै BTCनि बयबो हारिनि बेयाव बर'निल' नङा बयबो हारिनि जौगानायनि थाखाय खामानि जानांगोन आरो बड'लेण्ड जेंनाया खेबसेनि थाखाय सुस्रां जानांगोन दा बेखायनो BPFनि दैदेनगिरिफोरखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायनाया मोनसेल' थांखि जे बर' हारिनि जि जेंना बड'लेण्ड जेंना बे जोबस्रांनांगौ सुस्रांजानांगौ आरो बेनिखायनो जाहाथे BTC सरकाराबो बेयाव मावनो गोनां दङ बिथांमोनाबो बिबान दङ आरो बेखौ लानानै बिथांमोना सोमावसारदोंमोन दा बिथांमोना बेयाव मावनो गोनां दंखाय जों बिथांमोनखौ बुंदों दा बिथांमोना बेखौ बेसेबांसिम मावलांगोन बे बिथांमोननि बाथ्रा जोंनिफ्राय आपिल जोंहा खुनु रिजार्भेसन गैया बर' हारिनि सार्थनि थाखाय बर' हारिनि इन्ट्रेस्टनि थाखाय जोङो बयबो सेक्सनजों रायलायनो हायो आरो बेनिखायनो जोंनि मोनसेल' गला मोनसेल' अबजेक्टिभा जाबाय बड'लेण्ड जेंना सुस्रांनाय आरो BTCनि आबुं जौगासारनाय ना नंगौ सर'निया सासे पार्लियामेन्टेरियान बियो भारतनि संबिधाननि सिङाव समायखिरा लादों जे आङो भारताव थानानै भारतनि इउनिटि आरो इन्टिग्रिटिखौ बियो डिसमेन्टेल खालाया किन्तु दिनै मेम्बार अफ पार्लियामेन्ट जानानै बिथाङा मोनसे रिजनाव गाव जेराव दङ बे जायगायाव माने डिभाइड एन्ड रुल पलिसि बर' आरो अना बर'खौ आइसोलेटेड खालामनानै अना बर'खौ हारि माने नङाबासिनो मोनसे ज' खालामनानै दिनै बिथाङा जि मोनसे पलिटिक्स खालामनो नागिरदों बेखौ रावबो मिथियै गैया आंथ' सानो आरो आं स्पष्ट बुंगोन जे नब सर'नियानि BTC खेना दानो थांनाया बिनि जि गुबै आखुथाय बियो जे हाथियार लाग्रा आफादनि दैदेनगिरि गोदोबो दैदेनगिरि दाबो दैदेनगिरि आरो बेबो दैदेनगासिनो दङ दा बेयाव बे जि दानो थांगासिनो दङ बे बिथांनि थाखाय आत्मघाती जागोन आरो बे BTC खेनाजोंनो बिथाङा फैबाय थानाय समाव बिथांनि राजनीतिक जि माने खामानि मावनाय बियो जोबनो थांगासिनो दङ होननानै आङो स्पष्टयै बुंगोन दा बेखायनो बेखौ लानानै बर' हारिया सिन्था खालामनो गोनां गैया गिनो गोनां गैया बिथाङा जिखि मावा मानो बिथाङा जिखि खैसारि खालाया मानो षड्यन्त्र खालाया मानो बेखौ जोंनि मानसिफोरा नायनांगौ आरो बेनिफ्राय गोजानाव थानांगौ